फ्लिपकार्टनावबो आर'नाइ दख'ना मोनसै। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबावबाय। सोरबा सोरबाया आं मैयानि ससे लाइभ फैनानै बुंनायावहाय बुजियाखै, बेनिखायनो आङो नोंथांमोननो फोरमायफिननो गोसो दङ ससेखौहाय। ओमफ्राय बिनि उनाव सावरायगोन जाहैबाय जोङो बर' आर'नाइ बा दख'ना फ्लिपकार्टनाव सेयार खालामनाय। खोथाया जाहैबाय, आं दि नोंथांमोननो मैया लाइभआव फोरमायदोंमोन ना, आंखौ माखासे हिन्जावफ्रा कमप्लेन होदों होननानैहाय। नाथाय बै कमप्लेना दिनै जोङो रायलायफुंलायबाय, सोंफुंलायबाय, नंगौना नङा, बिदि नंगौना नङा, ओरैबायदि जोङो सोंफुंलायबाय गावजों गावनो। दा बिसोरो हिन्जावफ्रा बुंदों जाहैबाय, होआखै, जों बिदि कमप्लेन होआखै। माहाजोना फैनानै आंखौ बुंफैयो, सिख्लाफ्रा नोंखौ कमप्लेन होदों, माथो नों सिख्लाफोरखौ रायोनो, बुनो नागिरोनो, गाबै गाबै आंनि अफिसाव कमप्लेन हैदों, आंनो खिथाहैदों, बेफोरबायदि बुंफैयो आरोखि आंखौ मालिकआ। ओरैबायदि माने सालु रायलायलायनानै बियो मालिकनि सासे माहाजोननि जाल, माने सन्देह खालामनाय बिदिसो आरोखि। माने मैया कमप्लेन होदों होनबाय नालाय, रायजाबाय नालाय, आङो डाइरेक्टलि सानदोंमोन माने कमप्लेन होमारदों नामा आंखौ, बिदि सानदोंमोन आङो। बुंनायालाय बुंदोंनो गावसोर, फंसे ना फंनै खोथा बुंदों, बेल' बुंदों आरोखि। बेखौहाय गावसोर सिमान जाखाबाय। दहाय फुङाव जों बे खोथाखौनो सावरायलायदोंना, माने बे खोथाखौ सावरायलायनायावनो माने जोंनि भाषाखौनो नांलायनाय बायदि खोनाय जाहैदों। नांलायदों होननानै जोंखौ रायलायबाय, होखारलाबायबावबाय, आंखौ होखारबाय थांदो होननानै। थांदो होननायाव आङो बिथन बिबाय, थाइसे थाखा मोनलाङा, ओरैनो थां, ओरैबायदि खोथा आंखौ बुंदों, ओरैबायदि दुगा बुनो नागिरलायबाय आंखौहाय दिनैहाय माहाजोना। बेखौ आं जा दाजा हिन्दीनिसो लागायगोन भिडिअ। खिन्थु आङो बेनिफ्राय एरायनाया रोखा जाखाबाय, आङो गारनानै थांसिगोन खामानिखौहाय, आङो बेयाव मावला। आं बेबायदि खालामजाबा बायो। मालायनि सिङाव मावनानै जादोंब्लाबो बेफोरबायदि बुनो नागिरजालायनाय, गावनो नागिरजालायनाय, गावथारनो नागिरजालायनाय, बेफोरबायदिला आङो बिराद बायो। दाखालि मा खोथा होनदों आंखौ फिसालाया, मालिकनि फिसालाया, पिस्तल दं बसनाव, एनकाउन्टार खालामनो 200 थाखाल' खरस जागोन नोंसोरखौ, ओरैबायदि खोथा बुंदों। बेखौ नोगोद जोङा नंखौ मोनसे, 200 थाखाल' खरस जागोननो जोंखौ गुलि खालामनो थाखाय, ओरैबायदि खोथा बुंदों। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय, दाथ' आङो थांनो नागिरबाय ना, ओमफ्राय दा हिन्जावफोरनावबो सोंखोमाहैलायबाय जाहैदों, हेंग्लायाखौ होखारहरला, नोंसोरो खामानि मावगोन ना मावा, माने आंखौ होखारहरथारनायसै। माने हिन्जावफ्राबो आंजों लोगो जाजोब्बाय, बे थांबाथाय जोंबो मावा होनबायना, दों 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 फैनानै खनायाव लांलायनानै आंखौ फुस्लायबाय थाबाय दानिया। नोंनि खामानि मावनायखौ जों जेबो बुङा, जेबो नांजाया, ओरैबायदि एखम फुस्लायबाय थायोबा खारजानो गिनाया। आं खारलादि बिसोरबो मावा होनबायना, बिसोरखौबो खारजानो गिबाय। मथा मथि खारनाया खारखासिगोन बायदि मोनबाय आं हले फाक्काखासै, आं मावखाले, जै फैसा मोनबायथाय बिनिफ्राय ब्लड। बुंनाय खोथाखौ नायलां ओरैबायदिसो मोनदांदों, माने आंखौ होखारनानै गावसोर माने जोंनि हारिनि हिन्जावफोरजों लाइन लानो रावबोथ' गैयाना, रावबोथ' गैले नोजोर होग्रा। आंथ' बिराद नोजोर लाखियो बिसोरखौ, दस्रा मानसि एसे रायलायनो नुब्लानो आंथ' रायलाबायो बिसोरखौहाय। नैबे खोथाखौनो लानानैहाय बुंदों आरोखि। आंथ' नायनो हाथारा, बिदि गुबुन मानसिजोंहाय बिदि हाजोआव रायलायबाय थाला, नायनो हाथारा आंथ' रायलायबाय थाखायो आं गेजेरावनो स्रां स्रां। बेखौबो खोनाबाय थायोना मालिकआ, नैबेनि थाखायनो माने गावसोरजों रायलायबाय थानाय नुब्लाबो रायहरनो आङो, मा होनो बिसोरजोंलाय मा गसंबाय थानांगौ, गावबा गाव खामानियाव थाबाय थानो, बेफोरबायदि आङो रायहरनो ना। नैबेखौ नुनानैनो बिसोर आंखौ होखारनो चान्स लागासिनो दं आरोखि। दा थांगोन, आङो थांगोन सिरि सिरि, बे 10 दिननि फैसा थालांनायालाय मा, सिरि सिरि ब्लड थांगोन आं। गोबां खोथा दंमोन, नोंथांमोननो खोन्थाजोबला, शेयार खालामजोबला, आं बेखौ मोनसे भिडिअ बानायगोन, आं बिनिफ्राय थांला। बेखौ जा दाजा आं हिन्दीयावनो रायलायगोन। दानिया फैदो फ्लिपकार्टनि खोथा। फ्लिपकार्टनाव बर'नि ड्रेस फाननाया गुबुन हारियासो जायगा मोनलायबाय होनदों। नोंथांमोना नायनो हागोन, मोनसेबो लिरनायफ्रानो जाया, शिपिंफ्रानो जाया, आर'नाइयाबो जायाखै। जोंनि बर'नि एसेबां गिदिर गिदिर दखान दं क'क्राझाराव, उदालगुरियाव, बाक्सायाव, मानो जोंनि बर'आ मानो जायगा लानो रोङाखै आर'नाइ दख'ना अनलाइन फाननो? जोंनि बर'आथ' फाननो हायोना बेफोरखौ। आङो बे लिरनायफोरखौ नायनानै जोंनि बर' नङा सानखादों, माने लिरनायफ्रा मोनसेबो शिपिं जायाखै। नोंथांमोना नायनानै ला। आं मिथियामोन आर'नाइ मोनसे फ्लिपकार्टनाव होननानैहाय, आङो दासो नुसनदों आरोखि।
बोरैबा आङो मबाइल नायबाय थानायाव खावब्ला नुदों आङो आर'नाइ। दा नायबाय आं लिरनायफोरखौ मोनसेबो जायाखै लिरनाय, माने स्पेलिंफ्रा गासिबो गोरोन्थि, स्पेलिं लिरनायफ्रानो जायाखै मोनसेबो, गासैबो गोरोन्थि। दा आं सान्दों बेखायनो जोंनि बर'आ बेयावबो जायगा लानो रोङाखिसैलाय नोंथां। इसिबां गिदिर गिदिर दखान दङ जोंनि बर'नि दख'ना दखान, आर'नाइ दखान, गामसा दखान, सि जोमनि दखान, होमब्लाबो बेफोरबायदि अनलाइन फाननायाव मानो जायगा लानो रोङा? गुबुनासो जायगा मोनहैबावबाय हनै। जोंनि बर'मोनब्लाथ' लिरनायफ्रा बिदि जानाय नङामोन, नंगौना नङा? नोंथांमोनानो बुंदो, जोंनि बर'आ जुदि जायगा मोनदोंब्ला, फ्लिपकार्टआव जायगा लानो रोंदोंब्ला बेबायदि लिरनाय नङामोन ना, लिरनायफ्रा बेबायदि जानाय नङामोन, गासैबो रोखा रोखा सिदा सिदा जागौमोन, नंगौना नङा? आं सानो बेफोरबायदि अनलाइन मार्केटआवहाय जोंनि बर'आबो जायगा लानांगौ। गिदिर गिदिर दखानदारफोर दं, मानो लानो हाया? एसे एनैल'सो खरस थांगोन बेवहाय आइडि खालामना लानो थाखाय, नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा आं सानो नोंथांमोना बेबायदि अनलाइन मार्केटआवबो जायगा लानांगौ आरोखि। जोंनि बेफोरबायदि गिदिर गिदिर दखान गोनां, गिदिर गिदिर गालामाल दखानफोर गोनां, गला गोनांफ्रा बेवहाय जायगा लानांगौ आं सानो आरो। दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन। आं दिनै गोबाव खोथा रायलायला रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो दाबाव, आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जै बर' हारिनि।